Good morning to everyone. Welcome to back my Raju Donusri YouTube channel. Ang गासिखौबो Raju Donusri YouTube channel-आव बैसागुनि अननाय आरो सिबिनाय आरो खुलुमनायखौ आं बयनिसिमबो जासिहरग्रोनाय थाबाय। आङो दायो दंफैयो अबायपुर गामियाव। अबायपुर गामिया दिनै बैसागु बिदाय फोरबोजों लोब्बा लानानै माखासे गेलेनाय आयदा लादों आरो बेखौनो आं नोंथांमोननो दिन्थिलांसै। जा हायो आं नोंथांमोननो खोन्थालांबाय थानोसै। बे जाहैबाय अबायपुर गामिनि गेलेग्रा फोथाराव दिनै माने बिथांमोनहा बैसागु बिदाय फोरबोजों लोब्बा लानानै दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेनिखायनो आं नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै। स्टार्टिंनिफ्राय जा हायो आं माने दिन्थिलांबाय थागोन। आंना एसे फैनाय लेट जाबाय। बेनिखायनो थेवब्लाबो आं माने जा हायो बेखौनो एसे आं नोंथांमोननो खोन्थालांबाय थानोसै। नोंथांमोना बिदिबा आंजों थांबाय थादो। भिडिअखौ आं बारा गोबाव खालामला। लेट्स गो चलो। Nah, baik. Ayo. Bicara yang nama ke? खैफुट हाखो खैफुट हा खैफुट हाखो खैफुट हाखो बारा फैयाखै 16 फुटसो फैदों 16 फुट जानाय नंला हाला ना मानो हाला 16 फुट बारखाबायबा खामानि मावनो मेंनाय जाबायना अ 16 फुट बारखाबाय आरो हाला देलाय मा होनदोंमोन दहाय एसे होनफिनलाय दानि मा होनदोंमोन नोङो दानि मा होनदोंमोन प्रथमते ঠিকছে জোর দিয়ে मारो होनदोंमोन प्रथम दर किबा কৰোঁতে বহুত জোৰ দিব লাগে ओमफ्राय ভাগৰ লাগে না সেইটো মানে প্ৰথম দৰ পাছ পেলাব নোৱাৰে मा सुनाय दे बियो खिन्थु गानदों बेलेग रायलायदों बेलेग हासासो आं मा हारसा नोंना टाइटेला मा बरुवा अ गयारि होनाखौ बेसे गोबाव जाखो हाबा जानाया 10 बोसोर जाबाय 10 बोसोर जानानै दाबो एसेबो रोङा एबिसिबो रोङा दाबो बर'नि आंसो मेथाइ खनदों हो आंसो मेथाइ खनदों मा मेथाइ खनखो देलाय एसे खननायलाय मा मेथाइखौ आयु देलाय एसे खननायब्रा खोनासंनाय नां नैबे फिसाजो नामा आयु माथो फिसाजोआबो साबाथारलै माबोरै होनदोंमोनलाय माबोरै होनदोंमोनलाय देलाय खेबसेनलाय माखौ मेथाइखौ ए हुना आयु এতিয়া কলে মানে সবে গম পাবো বা এইলাथ' माथो आखौ बेलेगसो रायलायबावबाय माने सिख्लाफोरा नै सान्दुंखौ हालानो माने गोसोम जाजानो गिदों खोमा गोसोम जाजानो गिदों बिसोरो गिदों गोसोम जाजानो गिदों ओइ सोर पास मोनखो जागासिनोसो नोंसोरलाय गेलेया जाथ'वाखै ओरैजाय गेलेग्राफ्रा गेलेगासिनो दङ लागाव नैबेनो जागोन पासा बेनो जागोन दै पासा नायनायाव स्टाइलाव लागाव खै फुट ना बेनो ना नाम्बार 1 नैबेनो माने आं एसे खोन्थानि नैयाव दंना नै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रैनि गेजेराव खिन्थु नाम्बारासो 2 खिन्थु बे माने 7 सिगाङाव दं दै 2-0 बारदों 2-0 आच्छा नैबेनो फंबाया बोरै मानसियाबो नै नुनायाव मायदि सोरबा सिख्लाफोरा नुदोंबा नाय दै साफा खाथार बेखेमसिनो बिथाङा नांगौबा माने कन्टेक्ट खालामनो हागोन नै मानसियाबो स्टाइल खाथारना नै एक्टर बायदिखा मानसियाबो नै बे वाव बा फंबाय गोलैगुलायबायलै बे जाहैबाय सेकेन्डआव फंबायखौ एसे खोन्थानोसै आं नै मानसि नुदोंना बर'नि एक्टर बायदि नुखादों नै सेकेन्डनिया ओरैबायदि साफालै आयु सिख्लाफोरा नुबा माने गलि खाजोबगोन नै ओरैबायदि साफाखा सिख्लाफोरा नुबा गलि जोबखागोन बाला आंथ' सिख्ला मोनबा माबासो खालामसिगौमोन प्रप'जल खालामसिगौमोन एबार सासे दंबायो एक्टर बायदि जाखाना ओरैजाय सासे दंबायो नै वाव या माने बिसोरो समान माने दै दानि बारनाया समान माने 15 फुट खम जादों नंगौना सार माने बिसोर सानैया माने एकदम सेकेन्ड माने थार्डआव आरोना समान माने बिसोरो जाहैबाय जोंहा बिसोर फंबाय सानैया माने अबायपुर गामिनि गोलाव बारनायाव चेम्पियन दै बोरैथाय
अबायपुर गामिनि चेम्पियना नायनां उमेश अमेश फंबाय लागाव नै अगवेरसोना बे जाहैबाय अबायपुर गामिनि गोलाव बारनायाव नाम्बार 1 टप पजिशन मानसिया ओरैबायदि साफाखा सोरबाफ्रा नुदोंबा कन्टेक्ट खालामलै सेंग्राखौ नै एक्टर बायदि नुखादां मानसिखौ नुदोंना नै लाजिसो गारोनो थांबाय ओरैजाय ओमफ्राय सेकेन्डआबो बबाव थांखो अ सेकेन्डआ बे जाहैबाय अबायपुर गामिनि एखेबारे बेबो डेन्जारसो मानसिया सेकेन्डलै बेबो नै गोजा गोजा मानसियाथ' नुनायाव ओरैबायदि साफाखा गोसोनायसो दंबाय बायो नामा खोन्थाना लाखालै नङाबा सोरबा प्रप'ज खालामबा जाला जागोन आख' सानै फैबा ना सानै फैबा जाला जागोन ना सोर सासेखौ लानो सोर सासेखौ दोननोलै जाहैबाय हिन्जावफोरनि गोलाव बारनाय सोर फार्स्ट प्राइज मोनगोनथाय सासेलाय माथो मा गेलेग्रानि मा खारखुमालायो आरो जिबो खाथुमलायो प्राइज मोनगोन ना मोना सोर लागोन फार्स्ट प्राइज Go. ओरैबायदि बारखाबाय मानसिया गोलावनो बेखौ माने रिबारहोफिननाय जादों रं जादोंमोन दहायो मा जाखो जाना जायाखै बारनाया Wow, बेसे गोलाव हाखो मिस मा आन्दायदों नामा नोङो आन्दायदों आयु माखौ नुवाखै नोंलाय जायगाखौ नुवाखै नामा सिनखौ बेखौ माने रि बारहोफिननाय जादों आयै नै मानसि मोजां खोन्थानो आं लाजिदोंनो बियो लाजिदोंनो बियो जोंना बिनानावा लागा मानसियाबो गोजौखानाय गोगोमनो ओरैनो हरदोब्रा नै मोखांसो होथेबाय लाजिदोंनो बेसेयाव बारखो बियो नाम्बार फार्स्ट 1 ना 2 1 2 नाम्बारमोन लागा मानसिया माने बे मोखांखौ सिनायजानो गिनानै एकदम खाथेसो गारदों बेयो जाहैबाय जा बिनानावा थार्ड पजिशनाव मोनना दं दायो बोलोखौनो थाराखै नानिया फैद' नाम्बार 1 लाथारनांगौ नाम्बार 1 लागाव इया लागाव हादोंना ओइ माथो नोंसिना बोरैबा दिरुंसो खैफोद मा जानो गैया माथो एलाय लागाव मा होनदों आजिखालि सेंग्राफ्रा गैला मा जाजोबखो अबाव खारजोबखो हौवाफ्रालाय जुमाय लोंनानै गैला अ सेटेप माजों सोबजाजोबखो जौजों दाखुमै नंगौ ना सोलोंनो हागोन ना नंगौ दाखुमै नै जोंहा मा होनो बिहामजोफ्रा बुंदों सेंग्राफ्रा मोजां खोनासं माने मा होनदोंमोनलाय सोरो हांसोबजाजोब्बाय दाउखुमैसो जाबाय सेंग्राफ्रा इमान लासिं सिं नंगौबो मानो होनबा नंगौखौसो बुंदों नालाय बिथांमोनहा सोरबाफ्रा माने गोसोआव गाज्रि माने बिसोरखौ राय दे नै बिसोरो दे नै खोन्थाबाय आङो बेबो जाहैबाय अबायपुर गामिनि बिहामजोफोर ओरैबायदि साफा आयु आंथ' लाइसेन्स गैयाबा लाइन मारिगौमोन दा बोरै लाइन मारिनो लाइसेन्स गोनां गोजाना आयै हाबाब नै जा सासे नुदोंना नै ओरैबायदि साफा ओरैबायदि नै नुदोंना लाइसेन्स गोनांखादै रावबो हानाय नङा खिन्थु आरो जुजिनोबो नाजानाङा ओरैबाय बे एकदम लास्ट बारनाय आरो दै बे लास्ट बारनाय आयौ आस्ते नै मानसिखौ मोजां खोन्थानां ओरैबायदि गोलावखा मानसियाबो गोगोमखा ओंखायनो गोलाव बारबाय बियो एक्चुअली नोंना ओइ नानि फैदो फैलाय ओइ नानि नोंना बे फालि खावखानाया स्टाइल ना मा जाखो बेलाय ना बिदि मोना नामा खाबथायालासिनो बारनो हामा नामा नोंना माबा नेम दं नामा
बांगाल बुरिसा बांगाल मारना बांगाल मारना हा बांगाल मार नंगौथारगौ नंगौ जानो मादै बांगाल मारना नंमारगौ आयु नोंसिनाव बांगाल दंलायो होमबा फायसा हा नों बेसेबां मोनखो फार्स्टआव मोनखो ना मा मोनखो बे बेसेबां मोनखो फार्स्ट मोनखो ना माखो दा बारनायाव फार्स्ट मोनबाय नै मानसियानो गोलावखा सोबो गोजौसिनखाना बियो ओंखायनो गोलाव बारथारदों बियो नै बेयाव सासे दंलै नालाय बिनि भाषाखौसो बुजिना बुजियाखै नायदै एसे मोजां खोनासं दै नुदोंना नै बे खिन्थु जा बायद'आ स्पर्ट्सनि बावसो खिन्थु बेना रायलायनायसो आलदा माने दसेबा मा बेलेग बाथ्रा रायलाय दसेबा बेलेग रायलाय दसेबा बेलेग रायलाय हमनोनो हाया आं माइब्रा मा बिदोब्रा बैसागुनि नोंसोरलाय नै लागाव लुदो लुगोर साहा रानग्राफ्रा नै एबार आंनो साहा होसिगोन सोर फुदुंनाय साया नों फुदुंदों लुग्रायालाय फुदुङाखै फुदुङाखै नै साया एबार गोगोम साहा थानोसै आंबो लोंनाया खम लोङो गोथावानो साया मोजां साहा मोनलांबाय आं बिस्कुट जाथ'ला नै मानसिफ्रा दिनै ओरैबायदि दावरावखा हिनजावफोरनि नालाय हिनजावफोरा एसेबाबो खुगाफ्रा एसे रेजेंना माबा दाउसुफोर बायदि गेगि गागाव जायो आरो एसेबाबो बारा जाखायोसोना माथोफ्रा ना मायाव ना हिनजावफोरा एसेबाबो बारा जाखायोना आयंनाव नङा अबायफोरावनो आदसा जोनोम न'आव बबावमोन आदैना जोनोमा खामरुआव जोनोम जानायमोनलै खामरुआ ना बेयाव बेसेबांसो सनाव फैनायमोन जाबाय 30 बोसोर बारबायसो 30 बोसोर ना बारबाय ना 30 बोसोर आरो बारबाव 40 जाबाय माथो नोंना दा 50 जाबाय नङा बेयाव फैनायखौसो होनदां बेयाव फैनाया 40 बारबाय ओमफ्राय बै समाव मायदिमोनलै बे जायगाया नोंसोर दा जाय जायगायाव दङ बियो समावथ' बिराद हाग्रा बारि माबायदि बाबलै बिराद हाग्रा दंमोन ओरैबायदि हाग्रा माने दंफां लाइफां बिराद ग्रोम ग्रोम दंमोन ग्रोम ग्रोम ना दासो उनाव नोंसोर खिन्थु 100 मिटार खाराखै आब' नोंसोर 70 मिटारल' खारदों 70 मिटारल' 100 जायाखै एसे खोन्थानां फार्स्ट मोनग्राखौ नोंसो गारबाय नामा नामाहाय मा जाखो आथिङालाय मा जाना दं आथिङा ओमफ्राय खारनो हायाखै होमबा आयौ बे जाहैबाय हौवासाफोरनि खारनाय बादायनाय बेखौबो एसे खोन्थालांसै आङो सोर फार्स्ट प्राइज मोनो आरोना एसे खोन्थालांसै नै रेडि जाबाय होबाय लागाव होबाय माला सोरबा मेंबाय नैबे सेकेन्ड नैबे जाहैबाय थार्ड हिन्जावसाफोरनि खारग्रा हिन्जावसाफोरनि खारनाय बादायनाय दै अबायपुर गामिनि हिन्जावफोर इसोर हिन्जावसाफोर सेकेन्ड नैबे थार्ड आयौ नोंसो गारबाय नामा नोरैजाय माबायदि नुदोंना सासेयाव हाग्रा मेमरायहैबाय एसे खोन्थाना नोंसो गारबाय नामा नोंसो गारबाय
आयैनो आइया दंना गैया बेयाव नोंस्रा आइया माथो आयै होनदों बिमाया बबाव थांखो मानसिखौ एसे मोजां खोन्थागोन आं सोर फार्स्ट प्राइज मोनगोनथाय दाथ' मोजां नुदों दानिफ्राय खारखांनानै माबायदि नुगोन दै सोरबा सोरबा बेल्ट होलाबायनो हागौ मा प्राइज लागोन नोंलाय औ वान नाम्बाराव नायनोसै दाय सोर मोनो खारदा आया सासे थालांबाय वा बेंगार खारदोंलै बिसोरो बे फार्स्ट नैबे सेकेन्ड बे थार्ड मा जाखो गैला मेंबाय बेखौ ओमफ्राय माबायदि गेलेगोन एसे खोन्थादो बैसोरनिफ्राय फैनानै बिजिखौबो खुन्दुंखौबो खनखांनांगोन ओमफ्राय थाबाय थाबाय सोलांनांगोन आरो ओमफ्राय आखुयाव थांफिननांगोन जाय माने सिगां सहैनानै बिसोर जमा हैनो हायो बिदि देरहागोन आरो बिदि आरो खेलाया आं नुफेराखैमोन आरो दिनै नुसिगोन आरो जाबायना सिगांनिफ्रायनो फरमुलाबायना दोननांगौ जाबाय जेबो नङा बाराया मोनाना ओमफ्राय बै एसे माबालाय सिगां गंसे खन्द'लाय मोनसे थांनाय बोसोराव सोर मोननायमोन खुन्दुं बिजि सोनायाव फार्स्ट मोननाया सोर मोननायमोन थांनाय बोसोराव हा सोर मोननायमोन थांनाय बोसोराव नों एबारलाय मोनगोन ना मोना हागोन हाया नों थांनाय बोसोराव गेलेयाखै मोनाखै थांनाय बोसोराव थार्ड मोनदों एबारलाय मायाव मोनगोन मिन्थिया नोंसोरलाय गेलेयाखै एबार फार्स्ट नोंसोरलाय गेलेनायसो नायदों नोंलाय गेलेयाखै ओमफ्राय ना बे खर'खौ मानो खाबथाबाय थायो होनदोंमोनलाय खोन्थायाबो थांनायाव जेनेबा लेफार सुनानै एसे थांदों थाबायनानै थां फैनायावबो थाबायबो आरो दे ओमफ्राय थाथ'नानै सोनाय गैया मिथिदों खोनाबाय थाबाय सोबाय थानांगौ थाथ'लायनाय गैया मिथिबाय सोनाया नोंनिसो खोथा बोरै सोयो खुदै फोनांनो मोनगोन मोना होनदों फोनांजायो अरस'नानैबो सोबा सोनो हायो आरो नोंनि गोसोसो खिन्थु माने थाथ'नो मोना नोंनि गोसो जेरैखि थाथ'नो मोना ना थाथ'नो मोना थांनायावबो थाबायनांगौ फैनायावबो थाबायनांगौ आदसा सोखाबाथ' खारो खारनाया रेडि दा रेडि दे रेडि जाबाय माने थाबायनानै खोन्थानि बिजि लाबाय सोर बेसेबां थाब सोखाङो सोर मोनखो हाबाखै देलाय सोलाय हाबाखै सोर फार्स्ट मोनखो सोर फार्स्ट मोनखो ओइ माबा मियाया दहाय बेखौ मियासो होनदोंलै बेखौ बांगाल बे साथामा फार्स्ट सेकेन्ड थार्ड नैबे माया बोलो गैया बोलो नाङाथ' आरो आदसा नोंलाय हागोन हाया दहाय खारनायावबो फार्स्ट प्राइज मोनबाय एबार बिजि थुनायावबो प्राइज मोनथोंसै नै बे जाबाय आंनि क्लासमेटलै दिनैसो लोगो मोनबाय बिराद गोबावनि उनाव
नै बियो गेलेबाय थायोना बोसोरै गेलेयो थांनाय बोसोराव मोनदों मोनाखै खारनायाव एबारो थार्डआव मोनदों आच्छा मोनबाय थायो माने ना बिसोर जाहैबाय बिहामजो हान्जा आठजन माथो खेलनि रुलाथ' सेम एखे गेलेबाय थानाय एक्सपिरियेन्स गोनांहा मिथिखायोना 24-25 बोसोर गेलेखांबाय आच्छा आच्छा एबार नायसै सोर फार्स्ट मोनो दोंसेल' सासे हाबायानो नै सेकेन्ड थानो सोरनाबा गफिनलायदोंनो बोराय सेंग्रा नोंसोरना मा सेंग्रा ना बोराय सेंग्रा बे जाहैबाय सेंग्रा पार्टि दै गुबै बोरायखौबो एसे खोन्थानोसै नैबे जाबाय बोराय टिमफ्रा नै सोर देरहागोन नोंसोरना बोरायफ्रा आच्छा नै आयौ माथो सारा बाहागो लाबाय बोरायाव सोर बिफा नोंसिना नोंना नङाब्रा बिसिनि बिफाया नों दायो लासाव नालाय ओरै सोब फिसाफोर गोजा नैबे फिसाला गेदेर बे सेकेन्ड थार्ड बरफैदि माने लागाव बोरायफ्रा जेनबाय सेंग्राफोरजों बोरायफ्रा जेनबाय बोरायफ्रा हाखायाना बोरायफ्रा हाखायाना हाया गैला नोंसिना प्राइम मिनिस्टार एक्टरफ्रा जेननायखाय माबायदि मोनदों गाज्रि मोनबाय ना आवमा सोबनायफोरजोंनो ना सेंग्राफोरखौ ओरैबायदि रायबाय आवमा सोबनायनो कनफिउस जादों माने मानसिफोरा बारा जादों नामा होनदों सासे बारा जादों नामा सेंग्राफोरना सासे बारा जादों मालाय बिसोरना ओरैबायदि सापर्ट बिसोरना रावबो सापर्ट गैया बिसोरना गैया नालाय ओंखायनो रावबो सापर्ट गैया माने बिसोरना नुदों लाइनाव खिथु दंखायो सापर्टारफ्रा बोफालायबाबो हाया माथो नोंसिना बोफालायबाबो हादिया बोफालायबावथ' माथो नोंसिना बोफालायबाबो हायाखै नोंसिना सारा जेनबारबाय ना खारबायना
Salah. Korea. एक बैग ना गुले मशाई हमने तो एक बैग ना गुले मार डिजाइन ग्रीन बनाए वाह बुरा हमारा शेर 만나 그래 마치 만나 그러니 누구 나오러 그래 Oi, thar ko beleng deh. Berbelah. Ber dol belah. Bulan segera. Segera ya boleh gerak.
दिनैनि बे अबायपुर गामिनि 22थि बैसागो मेला फोरबोआव नोंथांमोनखौ गिबियावनो रोजा साबायखर बावनाय थाबाय। दा अबायपुर गामिया 65थि माबायाव स्थापन जादोंमोन 19 स्थापना। बै समनिफ्रायनो गोदो गोदायनि मानसिफ्रा बिदिनो बैसागोखौ जोबोद गाजा गोमजायै खुङोमोन। दा बेखौनो लानानै दिनैसिमबो जोङो गेलेनायजों लोगोसे बायदिसिना गेलेनाय आरो मोसानाय मुसुरनायनि एसे ओनसोलावनो एसे मुंदांखामोन। गेजेर ससेयाव अबायपुर गामिनि मानसिया एसे बादबनाय बायदि खालामदोंमोन। नै देग्लायनिफ्राय खिन्थु जोबोद कालारफुल हिसाबै रंगिना संगिना हिसाबै बैसागु जों खुंबाय दं। बे बोसोरावनो बयनिख्रुइ साबसिन रंगिना संगिना जादों आरो दिनैनि बे सानखौबो जोङो जोबोद मोजाङै खुंफुंलांगोन आं बेखौ फोथायनाय दं आरो जों खुंफुंनो हागोन। दा बैसागो फोरबोआ जोंनो जोबोद गोनां फोरबो, बे हारिनि मोनसे रंजाथाइ फोरबो। आरो फैयै फैयै दायो माखासे खेला जोबनानै थांबाय। ओमफ्राय दायो दं जोंहा बोराय आरो सेंग्रा फुटबल गेलेनाय बादायनाय हाबाफारि। बेखौबो एसे खोन्थालांबाय थानोसै आङो। ओमफ्राय ओरैजाय नै माखासेफ्रा ओरैजाय उनाव आंनि उनाव दङ, बिथांमोना ओरैजाय गेलेनो रेडि ना सार? रेडि? आदसा एसे खोन्थालांबाय थानोसै आङो। फुटबल जोनायखौ एसे खोन्थानोसै आङो। दायो बोराय सेंग्रा फुटबल जोनाया जागायजेनबाय। सोर गल जायो बेखौथ' मिथिया, दायो खेला जोब्बासो मिथिगोन नालाय। बेखौ एसे खोन्थालांबाय थानोसै आङो। मोननैबो दोलोआ बा हानजाया गल सोलायलायनो हायाखै। नै ओरैजाय नोंसिना मा टिमलै? बुरिफोरना बिहामजोफोरना मा? सोर गल जाखो? जाथ'वाखै। सोर देरहागोन? जानो देरहानाय सान्सआथ' बिहामजोफोरनिमोन। बलखौ माबायदि गेलेयो? हाफपेन्ट गाननानै ना दख'ना गाननानै? जोंना आरो दा बिहामजो नालाय दख'ना गाननांबाय। ए बिहामजोफोरा माने हाफपेन्ट गाननो मोना? मोनाना? आदसा बेयाव माने ओरैबायदि जार्सि, माने बिहामजोफोरा दख'ना गाननाय, ओमफ्राय माने सिख्लाफोरा माने हाफपेन्ट गानदों दै। बे माने जार्सिया बिसिना जार्सियानो जाहैबाय माने बिहामजोफोरा दख'ना गाननाय, ओमफ्राय सिख्लाफोरा माने हाफपेन्ट गानदों। बेनो जाबाय जार्सि।